parani tongkosang tongnai serai pori tongnai buri besam nogu habinai nok subai kya bohogala tirka buri besam abai kain koyekta pori nok khangi kok sungi mani angno detail rilu bana to obahai klaimani abo kahamda hanyada abo bisudit babu tai suro borok marunai elakani je tongkosang tongnai sikitu mohol jotono no borok marunai borok no sinu pura attack ke biji pura attack kaya kiaba borok no sinjai sigang no present khai pun tamo ko affair ko abo kintu su bishiri abo sudu tipramo tabo capture khaine bundagiri khaine salok tomani abo ni karone tabo ADC area ni je bishi area abo bishi area development yani sudu mothani karone tini elakani je MLA Biswajit babu bo hamga saimano bini netritw no bai tolui dongo लाइथांजाक अमेतालनि बा सालबारि तांसालो ताकारजुला थाना बुसकांगो बेलायनतम फ्लामुनि पार्टीमानि अ पार्टीमुंनो तियै तिनि क्राकसालो FIR एबा मामला खालायलेखा ताकारजुला थानाव फायै ताकारजुला मण्डलनि प्रेसिडेन्ट निर्मल देबबर्मा जों साइमनो मिया समबा मिया दिनो पश्चिम ताकारजुला पन्चायत ओरैखाबा अजे ताकारजुला बाजारनि बिसिंगो गथनांगा आमनो अबंखा जोंहाबनो अबिति करबोना हामनो ओरैखाबा आबहाय उनान दंमाया आबहाय गथना लैथना कारण जोंहा पिसफुल नायो जों एलाकानो शान्ति नायो एलाकानि डेभलपनि पाब्लिकनि एलाकानि उन्नयनमूलक खामानियाव जों विश्वास प्रयासनि माध्यमजों बोसोङाबो केबा मियाव जे जों फुंनिसिम खबर मांखा सिनि YPF नि जे प्रेसिडेन्ट सिनि दाखौ सुरज देबबर्मा म फुंनिसिम न 7टा 8टानि फैगोन गमनिफ्राय सिन सुबाइजार डिस्ट्रिक्टनि जाय खुमलं आयं एलाकानि मनि जे YPF नि जे मनि वार्कार खनो दारो आतन सिं खुंदुने वार कारिया करने मनि जे माने मानै सित्रा जेमन बरकनो आक्रमण खालामनानै बुनानै तगनानै आबहाय हा सित्रा बाय थायने बरकनो खुमरै दंना अ जागा कायसा कक दङ सिनि पश्चिम तारला जे पन्चायतनि जे सामुखुम रंनो नायनानै बागैनो सिनि पन्चायतनि जे सिनि लिडारशिप दंनाय पन्चायत बरक खानानि कक दंमोन पन्चायत हाबि फिसा कक सालाय आगलायनाय बाहायबो सामुखुमरो खालायनाय खनिबो सानानै खालायनानै दंमोन जागाव बरक किन्तु अबायखाने एटाक गोसों सिनि youthनि बिसिंथि खालायनाय जम्पुयाव कायसा गेदारिं आबो आलादा सिनि शेड्यूल दंमोन आयंगो मिटिं खालायदोंमोन बिथाङा बरक अबायखाने खानावैनो जों जेबो सिनि ताकारला पिएस नि थाङाव खायदो दंमोन सिनि ग्रुपरो एटाक खायना बा आक्रमण दा अबायखाने सिनि कयजन इन्जुर बंखा इन्जुर दंमोन बरक दाव हस्पिटालाइज अजागाव संगत साइमानो जों 2000 मकल बाय थांदों नुदों एलागान बरक अमाके थांबान परिबो लगियोते बंनि जे गोबां माने सिदरा जे वेपन्स अबाहर प्लान थांगिनाय एटाक खायगा पारानि तंकसं दंनाय सेराय परि दंनाय बुरि बोसम नगु हाबैनाय नक सुबायका बहगला तिरका बुरि बोसम अबाय खान कयक्ता परिबो नक थांगि कक सुङै माने आंनो डिटेल रिलुबाना अबाहाय क्लाइमानि आबो काहामदा हानियादा आबो बिसुरित बाबु ताइ सुरो बरक मारनाय एलाकानि जे तंकसं दंनाय सिकितु महल जतनो न बरक मारनाय अथच सोंते कायसा कक साइमानो बरक न सिनु पुरा एटाक खाके बिजि पुरा एटाक खाया कियाबा बरक न सिनजाय सिगां न प्रेसमिट खायखं तामो ख एफआईआर ख आबो किन्तु सु पलिटिकल इशू तो गरै खानो मियानि जगह थाना तिने बरक बाके बानसेनाय आबो इशू रुतुङा तो नांनाय आबो तिने बरक खानाव फायगानि खानाव सिनजाय सिगां बिसुरि बाव फायगानि खानाव गाय तामा फायगानि सिन खाना किन्तु इशू लेस नंका बुंनाया पलिटिकल तो इशू लेस नंका पाइ थांका आबो ताइ बिसि समय नांला आबो नरम जतो क्लियार ताकासा पाइथाखौ सोंना मोसौ सा ताबुक तो त्रिपल इंजिन हिंजागोना तिप्रामो था IPF ति BJP अमाके थांसाके सामुं खालाय दङ हंके दिनै तामनो तैनाय आसो अमाय सिनि तागाजला हाति रग अमाके पार्टी मंगतर पार्टी नाखाना आं अबनो बिसमा तामो हुजाक फकमत आं अबनो थाइसिं फुलियाबो हागो साका जों 2018 सिमिनो BJP IPF सरकार थाइगा 2023 बर 13टा सीट मारिनाय सिनि I50 BJP सरकार थाइजागोन बर खायनानि होनैनाय गायसा इशू दङ आ इशूनि
बिसिंथै खालायनाय आयुष्मान गेस खालायनाय बर' जों सरकारबो खोथाना हानाय थाइया हाइमानि परिब जों ताव ट्रिपल इन्जिनिया जों ताव माने तीनटा पार्टी मिलुनाय स्टेट गभर्नमेन्ट जों ताव बर्तमान दङै दं राज्य सरकाराव जों ताव तीनटा पार्टी मिलुनाय सिनि सरकार बिजेपि आइपिएफटि टिप्राम कियाबा राज्य सरकार दङ बङै मिनिस्टार फरनाय दङ मिनिस्टार फरनाय दङनि परिब बङै जे एमएलए रक बिभिन्न भाবে फाइजामानि दङ रुलिं गभर्नमेन्ट अबनि बिसिंथै खालायनाय सिनि जेमन ताव ब्लक लेभेलनि बिसिङाव जे सिनि बिसि एरिया दङ बिसि एरिया अंगांगाय आजागा अंगाय आइपिएफटि माकालिया बिजेपि माकालिया सुदु हाजिन आंजे सामानि गुन्दा राज खालायनाय एलाकानो डेभलपनि जे सामु फाइमानि एलाकानि उन्नयनमूलक सामु फाइमानि आबनो बिभिन्न भाবে स्टक दतनिनाय बन्द खाय दनिनाय ओ कमिसन बायदि खायनाय एलाकानो न बिसि एरिया बा पन्चायत एरिया थांगागोन रक साइमानो हाबैनाय नायदि बिदु जागैनाय नायदि माने बिसिनि गोबांमा एरिया हाबगांगांगा लामानिया दैमानिया कुनो कायसे गलि गरे गलि सनाम जायगा अनेकटा एरियाव नामाहा आबो सामनि कारण जोंहा बिसि एरियाव सुदु तिप्रामो ताबो केप्चार खायनाय गुन्दागिरि खायनाय चालक दं माने आबोनि कारणे ताबो एडिसि एरियानि जे बिसि एरियाव डेभलप जानाय सुदु मथानि कारणे एसेम्बली इलेक्शन पड़ो बरफ समय खाई ताबो बसुंबर मा मिसेस खाई बरफ सिंह कोनो जे मानसिकता कोनो जे वानसम आबुंखा माने तामना गुन्दारास एक कथाय सिङावनो गुन्दारास माने शुधु तानासाहि खालायनाय बरफनिनो पक बैसलनो नांनाय बरफनिनो पक बाय बरफ जे मुचुङाव आबाकेन अलगासलनो नांनाय पाब्लिक आबाके सलनो नांनाय जोङो जागा साइमानो मिया जे तागाजला बाजार बा अजाबो थांबान पड़िबो टंक सं टंनाय अफिसियेल जारा अफिस फायनाय दिनै बायनाय फाननाय जत दुखुमान जा व्यवसा बानि सलिया आबा हेङै थांजा अब एलाकानि जे बुसु खतिङै दं तिनि एलाकानि जे एमएलए बिश्वजित बाबु ब हामगा साइमानो बिनि नेतृत्वनाव भाइसलि दङ ब किन्तु बुजिदों ब जुदि बुजि आंका गरनि जे सरकार जोंबाय दङै दं मानि ताइ एडिसिव फायनाय आगामि दिनाव तामुबो बाहायनाय बर किन्तु माने लक्ष्य खाय नाराखौ जों तागारला जे विधानसभानि मिसिं जे जोंनि बिजारा फायनाय र जों तामुबो दंग सं बिसिंथै खायनाय शान्ति न पिसफुल माने शान्ति नरायनाय पिस न कन्ट्रोल खायनाय जों बोसाङाव आबुय थानो जों बिसोर खायलायजा अ जागाफोराव विभिन्न भाবে टर्चार मूलक भावे सामगानाय माने बुनाय टकनाय विभिन्न जागाव जिकुनु सामु उन्नयनमूलक सामु बा डेभलपमेन्ट सामु थांगांगाय एजेन्सि दङ जेमन कन्ट्राक्टर दङ हुमकि दं दुने रांकिसे मिसा सालायनायनि आबो बायखायनाय जे बर गुन्दागिरि सोनावै मस्तान बाय तने आगै तनमानि आबो किन्तु बर बुजिदों आगामी दिनाव खुब हामियांनाय हायजे बंनि लक्षण बंनि जे परिणाम आबो खुब हामियांनाय हायजे आबां दिनै नंनि मेडियानि बिसिजों बंनि साय खामाय दिनै जे पिएस फायनाय अमुखे दम एफिआर थाइका ताम निम्न तिने कक सलायखा एक्चुअली जोंकिना जोंनि सिपाजिला डिस्ट्रिक्टनि एसपि सार दङ एडिशनेल एसपि सार दङ जोंनि जौगुदा साब डिभिजननि एसडिपि सार दङ जों अबायखन बर' एलाकानाव जोंनि जे साब डिभिजनाव कृष्ण बाहाय मेन्टेन माने पिसफुल बाहाय मेन्टेन खालामनाय एलाकानाव बाहाय सान्ति खालामनाय जों पिकअप सलायगा बिसिनि बरनि थरसा इन्जुरुंजा बरनि बिसिंथै खायनाय बर गासै एफआइआर खालामनो सोंथिनाया जाबाय सिबिरु खायगा जायखौ जों इन्जुरुंजा दङ बरखौ एफआइआर खायनाय एफआइआर रिडिंगा अब थारिगनो बिसिङाव दङ खाय सफायनाय अब एमने मिया जे बुजागो माने हायकबा ककजागो माने कयजना खर बोसोराव कमायर माने इन्जुराव खानासा दिनै बिसिनि कयजना न साइबा सिनि पश्चिम तागारलानि जे कर्मी रक बरक जे प्रथम दंमानि जागाव जेमन हरिकृष्ण पारानि अमित देबबर्मा बुफानबो अंगांगा लालमोहन देबबर्मा हनो ग्रै बरक से संगत साइमानो पिस्तल तुइनाय खामथां पगायनाय पगायबाथाय सिगां हेंग